Welcome back in our girl channel. So दिनै जों लोगोफोर आगोलनि बायदिनो 11.1 खौ जों दा स्टार्ट खालामनो हावलादों. So नोंथांमोना जुदि आगोलनि बे इंट्रोडक्शन पार्टखौ बा सिनायथि होनाय पार्टखौ जुदि नायाखैबा नायनानै ला जाहाथे 30 डिग्री माबोरै आखियो माबोरै बेसिक माबाफोरखौ माबोरै खालामो बेखौ नोंथांमोना बे भिडिअ जों सावरायनाय जादों. So नैयाव जों दा चैप्टारखौ डिसकासन खालामनो नागिरदों. दा 11.1 आव कुइसनखौ एसे सावरायना होना नायनोसै आङो. मा दङ दा कुइसनाव जोंना दा होनाय दङ 7.6 सेन्टिमिटारनि गोलावनि दोंसे हांखो खोन्दो आखि. मोनसे हांखो खोन्दो आखिनो होदो फार्स्टआव बेनिफ्राय बेखौ 5:8 रुजुथायाव रान मानोना बाहागोखौ जखा सु आरो मोन्नैबो बाहागोखौ जखा सुनो होदो. माबोरै फार्स्टआव रानग्रोनो होदो राननायनि उनाव मा खालामनो होदो जोंखौ मोन्नैबो बाहागोखौ मा खालामनो होदो जखा सुनो होदों. स' जों स्टार्ट खालामसै लोगोफोर. जों जा स्टार्ट खालामबा मा जागोन फार्स्टआव मा खालामनांगोन कुइसनखौ माबाखौ लिरना लानोसै आं बेसे नैबे 11.1 नि मा नाम्बार 1 नाम्बार स' जागायजेनसै लोगोफोर. स' फार्स्टलि मा खालामनांगौ जोङो फार्स्टलि बेसेबां मा लानांगौ जोंनिया 7.6 सेन्टिमिटार लाग्रोनो होदो. स' 7.6 सेन्टिमिटार लाग्रोनो लोगोफोर नैखौ दा 7.6 सेन्टिमिटार जुखिना ला 7.6 सेन्टिमिटार जुखिना लाग्रोनोसै आं. नैनिफ्राय मा जाखो 7.6 नैबे जोंना मा जाखो लोगोफोर 7.6 सेन्टिमिटार जाबाय. दा 7.6 सेन्टिमिटार जाबा बेनि उनाव मा खालामनांगोन जों दा मा खालामनो होदो बेखौ 5:8 रुजुथाव राननो होदो. दा बिसिनि राननो होदोंबा जोंना 5 नेरा बेसेबां होनाय दोङो 5:8. दा बेखौ बिसिनि होनाय दङबा दा बेखौ दाजाबग्रो जोंना दाजाबबा बेसेबां जागोन टटेला बेसेबां जागोन 13. होमबा 13 बाहागोनि नै बाहागो नैथिं बेसेबां बाहागो जानांगोन 5 बाहागो आरो नै खावसेथिं बेसेबां बाहागो जानांगोन 8 बाहागो. होमबा 13ता जोङो बाहागो बोना लागोन नैथिं. बेनिफ्राय ओरै बोदोनसै लोगोफोर ओरै बोनसै जायखिजाया खना ला नों जायखिजाया खना ला बाट नैबे जोंना बेसेबां खनासा खना ला आरो माने 90 डिग्रीनिसाय उन्दै एसे लाबानो जाबाय माने आइडिया लाना लाबानो जाबाय. ओमफ्राय बेखौ 13ता बाहागोआव रान 13ता बाहागोआव रानबा बेसे जागोन 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13ता रान लोगोफोर 13 मा जागोन जोंनिया होनबा दा 13ता जाबाय. दा नों 13ता जायोब्ला नै लास्टनिफ्राय 13 ना बेयो बे 13 ना बेखौ जोङो नैदों मा खालामदों जइन खालामदो नैजों जइन खालाम. दा नैबे मा खालामखो जोङो जइन खालामबाय. बेवहाय आं मा होनसै कलमदो होनसै बेयाव कलमदो होनसै आं मानफोरखौ हमना लानोसै आरो नै मोनसे बिन्दोखौ हमनोसै आङो A1 नैखौ हमसै A2 नैखौ हमसै A3 नैखौ A4 नैखौ A5 नैखौ A6 नैखौ A7 नैखौ A8 नैखौ A9 नैखौ मा A10 नैखौ A11 नैबे A12 नैबे मा A13 लाजोबबाय. जोंना मा खालामनांगोन दा नैयाव 5 दङमोन ना 5 दङ ना नैया दा 5निफ्राय ला A5आ नैबे ना दा नै A5निफ्राय नैनि लिगै माने नै मोनसे हांखोनि लिगै नै बायदि बो दा नैनि लिगै माबोरै आखिगोन जों दा बिनि लिग आखिनांगौबा दा नैनि जुदि नै मोनसेनि लिग आखिनांगौबा जों मा खालामनांगोन फार्स्टआव नैनिफ्राय जायखिजाया डिसटेन्स लानानै नै बायदि बोग्रो नै बायदि बोबाय ना बेबायदि बोबाय. दा नैनिफ्राय 5निफ्राय बे 10 लादोंमोन माबायदि लादोंमोन बिनिफ्राय ओरै बोग्रो थेखांना लोगोफोर चेन्ज खालामना नै 10 लादों बिनिफ्राय नै 5निफ्राय ओरै लाना बो 5निफ्राय बो नैनिफ्राय बिनिफ्राय नैखौ सु लोगोफोर नैनिफ्राय नैखौ नैयाव जिउ दानदों बेयाव लानानै नैयाव सु नैखौ सु माने नैखौ सुग्रो आरो बेसेबां नैबे सु नैबे सुबायना लोगोफोरनिया नैखौ सुबाय बेनिफ्राय नैनिफ्राय नैयाव जि दानदों बिनिफ्राय मा खालाम नैखौ ओरै दानदो नों नैया बेनिफ्राय बेखौ जइन खालामदो नै 5निफ्राय दा नैखौ जोङो मा खालामनांगोन जइन खालामनांगोन. दा जोंनिया जाबाय बिनो नैनि मा जोंना इनि लिग. स' बेनिफ्राय दा जोङो मा खालामनांगोन जों एसे दा बेनो जोंनि आखिनो गोनाङा बेनो माने नैबे जोंनिया मा जागोन नैनि माबा जाबाय आरो नैखौ दा जोङो जुखिना नायनोसै बेसेबां मोन्दों नैखौ बेसेबां मोन्दों जोङो 2:2.9 बेनिफ्राय नैखौ मोन्दों बेसेबां मोन्दों नैखौ मोन्दों 1 1 2
3 4 5 बेसा मोनखो 1 2 3 4 4 पॉइंट बेसा मोनखो 4.7 4.7 ना 4.2 बेबायदि मोनदों आरो बाट जोंनिया मा जानांगोन नैबे बेबायदि जानांगोन माने दा हमना ला नैबायदि आरो फर एग्जांपल 13 खौ जोङो 7.5 खौ 7.6 खौ जोङो 13 जों राननांगौ 13 जों राननानै नैखिना बेसेबां बाहागो जानांगोन 5 बाहागो नैखिना बेसेबां जानांगोन नैखिना बेसेबां जानांगोन बेसेबां 8 बाहागो दा जोङो नैखिनाखौ केलकुलेसन खालामना होबा बेसेबां मोनगोन 2.9 नैखिनाखौ बेसेबां मोनगोन जोंना 2.9 मोननांगोन दा 7.9 निफ्राय 2.9 थांबा बेसेबां जागोन जोंना 7.6 निफ्राय 2.9 थांबा 16 निफ्राय 9 थांबा बेसेबां 7 निफ्राय 6 निफ्राय 4 थांबा दा नैखिना बेसेबां मोननांगोन जोंनिया नैखिना मोननांगोन 4.7 मोननांगोन लोगोफोर नैखिना 4.7 जादों ना लोगोफोरनिया 4.7 जागोन जोंना 4.7 नैखिना 4.7 मोननांगोन नैखिना बेसेबां मोननांगोन 2.9 नैनो डिस्टेन्सआ स' दा जों नैखौ माबोरै आखिदों बेखौ एसे लिरनोसै लोगोफोर नेक्स्ट माबायाव लिरनोसै नेक्स्ट पेजाव नै दा जागासिनो जोंनिया स' लोगोफोर एसे मा होनदों लिरबाय थायोबा एसे गोबाव जालांगोन भिडिअ'आ स' बेनिखायनो आं लिरग्रोना लाबाय लोगोफोर स' दा आं मा लिरदोंमोन बेखौ बुजायनोसै फार्स्टलि जों मा खालामदोंमोन ए बिखौ बेसेबां लादोंमोन ए बि इक्वल टु आखिनाय आगा ए बि इक्वल टु मा 7.6 सेन्टिमिटार खोन्दो बोनाय जाबाय फार्स्टआव बोनाय जाबाय बिनिफ्राय मा खालामदों जोङो बि बिन्दोनिफ्राय ए एक्स रोदा माने नै ए एक्स रोदा आखिनाय जाबाय बिनिफ्राय ए एक्स रोदाखौ 13 बाहागोआव राननाय जाबाय जों रानदों नैया नैबायदि 13 बाहागोआव रानबाय बे 13 बाहागोआव राननायनिफ्राय मा खालामनांगोन बेनिफ्राय आरो बेफोरखौ मा नाम होखो A1 A2 A13 नाम होनाय जाबाय बिनिफ्राय मा B A13 दाजाबनाय जाबाय B A13 खौ दाजाबनाय जाबाय लोगोफोर बिनि उनाव नैया नैखौ माने B जों आरो नै 13 जों मा खालामखो दाजाबनाय जाबाय बिनि उनाव मा खालामखो दानिया A5 निफ्राय माने नै A5 निफ्राय मा खालामखो जोङो A5 निफ्राय BA13 माने BA13 नि लिग CA5 आखिनाय जाबाय CA5 आखिनाय जाबाय दा बिनिफ्राय मा दानिया A5 निफ्राय BA3 नि लिग आखिनाय जाबाय दा C बिन्दोआ AB खौ मा खालामगोन नै C बिन्दोआनो जाबाय AB खौ नै AB हांखोखौ 5:8 रुजुथाव बाहागो खालामो दा थामहिनबा मा जागोन AC BC इक्वल टु 5:3 दा जुदि जोङो जुखियो AC खौ जुदि जों स्केलजों जुखियो जों बेसेबां मोननांगोन 2.9 आरो BC खौ बेसेबां मोननांगोन 4.7 बेनो जाबाय जोंना आखिनाय बाहागो माबायदि आखिदों दा जुदि नोंसोरखौ जुदि नायबिजिरनो होयोबा नायबिजिरनानै होबानो जाबाय आरो नायबिजिरनो होआबा नोंथांमोना आखिनानै माबायदि आखिदों बेखौ स्टेपखौ लिरना होबानो नोंथांमोना फुल मार्क मोनगोन स' बे नायबिजिरनाया ओंथियानो जाबाय दा मा खालामनांगौ जोंना CA5 पेरेलेल BA13 बेखौथ' जों आखिखादोंमोन दानिनो आखियाखैमोन जाना लोगोफोर नैखौ आखिखादों जों दा दानि नैनि पेरेलेल नैखौ आखिदों बिनिफ्राय मा मोनगोन दा बिदि जुदि पेरेलेल जायोबा जोंनो मा मोनगोन जोंनो A5 A13 नियाव मोननायदों आरो A5 नैबे निफ्राय बाय मा A5 13 इक्वल टु AC by BC नैबे मा थियराम जोंनिया मा थारमुंथि गुदि स्रें रुजुथायनि थारमुंथि बे रुजुथायनि थारमुंथिखौ नोंथांमोना जुदि नायाखैबा जोंनि बे जों जा 6 लेसनखौ भिडिअ खालामनो नागिरगासिनो बे 6 लेसनाव जों एसे बुजायना होनाय जागोन बे फर्मुलाया 6 लेसन दङ दा बेनिफ्राय जों आखिखादों बा जों मा आखिदोंमोन A15 A5 by 5 A13 इक्वल बे जागोन जोंनिया बे जागोन नैबे जागोन मानोना 5/8 बाहागो नैखौ जोङो बेबायदिनो बाहागो खालामना आखिखानाय जादों स' 1 आरो 2 निफ्राय मोनदों नैखिना मोननैयाबो एखे नंगौ नङा नै मोननैया एखे होनबा इदिंबा मा जागोन जोंना इक्वल जागोन थ' बिदिबाय मा जाखो AC इक्वल टु AC by BC इक्वल टु मा 5/8 स' दा जों दा मा जाखो दा C आनो जाबाय AB बिन्दोखौ मा माबायाव रानो 5 आरो 8 बाहागोआव राननानै रानो स' दा नेक्स्ट भिडिअ जोङो 11.1 नि 2 नाम्बारखौ सावरायगोन स' नोंथांमोना जुदि नै भिडिअखौ जुदि बुजि मोनाखैबा जोंनि कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय आरो जुदि बुजि मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव लिरबानो जाबाय बुजि मोनदोंब्लाबो आरो जोंनि भिडिअ होनायफोरखौ जुदि मोजां मोनदोंबा नोंथांमोना जुदि जोंखौ सापर्ट खालामनो नागिरदों एबा जुदि जौगानाय माने बेबायदि भिडिअ जुदि नागिरबावदोंबा आरो लुगैबावदोंबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो जेसेबां हायो शेयार खालामनो लोगोफोरनो स' बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननिफ्राय बिदाय लानाय जाबाय स' लोगोफोर गोजोन्थों लोगोफोर बाय बाय